जिगुता बेलेन ब्लकनि सिङाव हाग्रामाया गावनो किन्तु आइनखौ जमाबोनि होदों जे 1,07,723 साया इनक्ल'जार बेलेन ब्लकआव इनक्ल'जार होनदों इनक्ल'जार इन द बेलेन ब्लक होननानै बुंदों गावनो बेलेन ब्लकबो मेनसन खालामदों आरो इनक्ल'जारबो होनदों बिनिनो 83,652 साया प्रोटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंदों आरो 17,407 साया आनप्रोटेक्टेड कमिउनिटि दुखुनांथावना बाथ्राया जोंनि जिगुथा बेलेन ब्लकआव 37,94,872 बिघा हा दङ बिनिनो 3,89,705 बिघा गुलेसाया प्रोटेक्टेड बेलेन ब्लकआ इनक्ल'जार दानिया मोनथामसो दुखु बिथाङा बाहायदों इनक्ल'जार प्रोटेक्ट enclosure protected and non-protected or unprotected, non-protected. Enclosure से दुखु बाहिदों दानिया protected पर माबे enclosure जाना हागौ जेरै हाग्रामाया 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव जोंनि बिजनीनि नैबे बिजनीनि 2 नं दंसियापारा गामिनि राजा बसुमतारी अर्जुन बसुमतारी रीता ब्रह्म होननाय साथाम नखरनि बिगोमाखौ बिसोर बिडिसि होननानै बेलेन ब्लकनिबो होखारनांगौ होननानै कर्टआवहाय जमाबोनि होदों बर'फोरखौ बेनिफ्राय बे एखे मानसियानो नायदो प्रोटेक्टेड इनक्ल'जार होननानै बुंदों बर'फ्राथ' मालाबाबो इनक्ल'जार जानो हाया जायफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटि like our Adivasis are protected community. They are not tribal but they are protected community. Protected land are protected community नि थाखाय जाखायो बेवहाय माबे protected फ्रा आरो इनक्ल'जार जाबावो बेखौ जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो protected फोरखौ सेफ खालामनानै माखासे बर'फोरखौ they are enclosure and not the citizens of Boroland होननानै बिथांमोना मेनसन खालामनानै बर'फोरखौनो बर'लेण्डनिफ्राय होखारनायनि थाखाय बिथांमोना अर्डार मोनसे होदों बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोंनि बुंनाया बाथ्राया ओरैबायदि गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बर'लेण्डआव थानाय 19टा बेलेन ब्लकनि 37,94,872 बिघा गावनि थाखानाय प्रोटेक्टेड कमिउनिटिफोरनि हाखौनो बिथाङा माने गुबुननो नन प्रोटेक्टेडनो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय आइनखौ बांसिनानो दोननो राजि जानानै गाव देरहानायनि बा राजखान्थि गेलेनायनि आखौ आरोबाव खेबसे ब्लाड सेट खालामनायनि 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन 2012 मायथाइयाव गावजों गाव दानफारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि खेबु होलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन 2014 आवहाय खेबनै मावदोंमोन आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि समावनो मावबोदोंमोन आरो बिथांबायदि सासे फरायसुलाया बै राङै 2 नम्बर राङिया जरा ना मा होनदोंमोनलाय दंसियापारा गामिनि बर'फोरखौ बिसोरो जोंनि मानसि नङा होननानै बाहेराव होखारनायनि पलिसिखौबो लादों नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं जोंनि बर' रायजो राजा बिटिसिआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ गुरैयै खावलायनो नागिरदों दिनै हाग्रामा बायदि मानसिया हाग्रामा बायदि थै सोबग्रा मासे सिखोआ जुदि जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जानांगौब्ला बर'नि लिडार जानांगौब्ला गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव शान्ति मोनसे परिबेश सृष्टि खालामनांगौब्ला हाग्रामाखौ जोंनि बिटिसिनिफ्राय टटेलि पलिटिकेलि बिथांखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनायनि अनगा जोंहा जेबो राहा गैया मानोना बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे कमिउनेल प्लेस लाबोनायनिसो मोनसे लामा लादों बिनि गेजेरजों प्रमान मोननो हायो मानोना बिथाङा जोंखौ खबर होदों आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बे समाव भारतआव उदांस्रियानो जायाखै बै समाव जोंनि मोनसे हालाम जाय हालामा बयनिख्रुइबो माने गोजामसिन बर' गामि जेरै बे जादों राङिया जरा
राङि जरा बिजनीनि राङि जरा निसिमानि बे 1946 मायथाइयावनो गामि हिसाबै गायसनजानाय आरो बे 1946 मायथाइयाव गामि हिसाबै जानाय राङि जरा गामिखौ बिथाङा 2008 मायथाइयाव नेशनेल पार्कआव सोनानै बै बर'फोरखौ इनक्ल'जार होननानै डिक्लेयार होदों। हाग्रामानि दिनावनो बे 2008 मा हाग्रामा सरकार गैयामोन होननानै बुंदों नामा दाखालि मैया दे बिथाङा बुंदों 2009 मायथाइयाव 19 मायथाइनि 8 अक्ट'बराव आंनि सरकार गैयामोनलै होननानै मिडियाखौ थगायदों। आरो बुंबावनो नागिरदों नामा 1964 मायथाइयावनो मियादि फाट्टा हा गोनां नन के काहिनमा होननाय मोनसे हालामखौ 2008 मायथाइयाव नेशनेल पार्कआव सोनानै बिथांमोना नेशनेल पार्कनि इनक्ल'जार होनना बुंनानै दिनै गावनि हारिखौ जौगानो नागिरनाया बेसेबां सैथो बाथ्रा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों हारिखौ रैखाथि होनोब्ला जोंनि समाजनि गेजेराव गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनोब्ला इकुवेल डेभेलपमेन्ट इकुवेल राइट इकुवेल इनजयमेन्ट जुदि जों लाबोनो नागिरदोंब्ला दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPL दोलोनि नीति बे नीतिजों जोङो खौसे जानानै थांनायनि होनबा जोंहा जेबो राहा गैया। थेंक इउ। हाइकर्टनि अर्डार हाइकर्टआ जोंनो अर्डार होदों जे प्रोटेक्टेड बेरेन ब्लकनिफ्राय जाय 17,407 न'खरखौ हाग्रामायारि एभिक्शन खालामनो हायो होननानै गावनो जमाबन्दी हरखानाय बेखौ बिथांमोना हाइकर्टआ अर्डार होनाय बायदि जों अर्डारखौ फल' खालामाबा जाया। बेखौ जों फल' खालामखानांगोन। किन्तु हाइकर्टनि अर्डारा जों सेकेन्ड टाइम मोनसे अर्डारखौ नेबाय दङ। बिथांमोना माखासे जोंनि जाय भिक्टिमाइज फेमिलिफोर बे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा कर्टआवहाय आरो आपिल खालामबावदों बिनि सायाव रिभिउ खालामनो थाखाय। ओंखायनो सेकेन्ड टाइम रिभिउनि उनाव सोरबा जेनुइन मानसिया खालामदोंब्ला बेखौ जोङो दोननानै बाखि रियेल इनक्ल'जार दङब्ला बेखौ जोङो इभिक्शन खालामनो बाध्य जागोन। किन्तु बेलेन ब्लकनिफ्राय इभिक्शन खालामनानै बिथांमोनखौ साइड खालामब्लाबो another part of BTC outside बेलेन ब्लक बिथांमोननो हा होनानै जोङो जुगानियै पार्मानेन्टलि जोङो बिथांमोननो हा होनानै बिथांमोननि हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि थाखाय थियारि जादों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ RC आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।